दा बिथांखौ जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जोङो बिथांनि जानानै खामानि मावनो लोगोसे भट होनो थाखाय जों थांखि लादों आरो बेजों लोगोसे बे सिडली समस्तिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि भटार्स रायजो राजाफोर दं बिथांमोनखौबो जोङो खावलायहरनो सानदों। दिनै सानसेयाथ' मा थांखो भइस कल भाइराल ना फेसबुकआवनो होन इउटिउबआवनो होन बा गोबां माबायावनो आरो सोरबाया डिजिटेल बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननिफ्राय एरख'जानाय मानाय बेफोरबायदि गोबां भिडिअ थांबाय नङा होमबा दानिया एसे पलिटिक्सआव हाबनायनि नङा होमबा अमा फिसाफोरखौ सोरनिफ्राय बाखि लाबोनाय सोरनिफ्राय मा जानाय नङा होमबा बेफोरबायदि दिनैनि सिमायाव आमटेका ओनसोलाव बिपिएफनिफ्राय मोनसे मिटिं जादोंमोन बावहाय प्रहलाद ब्रह्म ना बसुमतारी बिपिएफनि गांखं लाइमोन गांखंनि आफादगिरि बिनिनो माखासे बिबुंथि दङ बेखौ एसे खोनासंनानै लानो मजादार जागोन बेबो नैबे मोनसेखौसो एसे सानफ्लांबाय थादों आं जोंनिया दिपेन बर' मानगोनां दिपेन बर' सारासो सोरबा सोरबाया गोबां बुंलायसो गारदोंनो दिपेन बर' सारनि भइस नङा बेफोरबायदि नाथाय भइसखौ सोलायनो नाजादोंमोन हास्लाबासै बोरैबा बोरैबा एसे साइसनि रायलायदोंमोन मानो नङा जाखो बेखौथ' जों अखा नायबानो खोनाबाय थानाय अफ्रिनि गारांखौ एसे खोनाब्लानो बयबो मोनथियो बा दिपेन बर' सारनि गारांखौथ' जों मोनथिथारिथ' नङाना सोरबा सोरबा बुंलायसो गारदों दिपेन बर' नङा बेयो गुबुनसो जों आबसुखौ आबसु हिसाबै गाज्रि मोना किन्तु कय एकजन दैदेनगिरि बिनि थाखायनो बुंजानो गोनां जायोना बेफोर आरोखि फरायसा आफाद हिसाबै आंबो गाज्रि मोना माखासे बिथिङाव आबसुआ मा मावदों मा मावाखै बेखौबो जों मिथिगौ माखासे बिथिङाव दाथ' गोबां एवारनेस प्रग्राम लागासिनोबो दं आरो फुटबल खेलानि बिथिङावबो गोबांनो नाजादों फरायसा आफादफ्रा नङा होमबा किन्तु बिनि दैदेनगिरियासो दै बेबो गासैबो दैदेनगिरिया नङा कय एकजन दैदेनगिरिया एसे माब्लाबा बैजों खारफानो नागिरो आं दाखालि मोनसे सासे दैदेनगिरिनिफ्राय खोनानो मोनदों फरायसा आफादनि सोद्रोमाफोर बिथांमोननि सिगाङाव सासे दैदेनगिरिया लोगोखाय क्ल'जखाय जाखिनि बाथ्रा बुंनांगौ बेखौ सिदा थोंजोंनो बुंदों आंनि मेगनजों नुदों आंनि खोमाजों खोनादों दाबो बै सारनि बाथ्रा बै सुबुंफोरखौ बुंनायाव माखासे बाथ्राफोरा रिंखांफैबाय थादों आंनावहाय बुंनो सानदों नाथाय आं बुङा बै सुबुंफोरा सोर आरो बै दैदेनगिरिया सोर मानो बुंनायमोन बै दैदेनगिरिया बै सुबुंफोरखौ नङा होनबा बेफोरबायदि थ' जेखियानो जाया मानो जे पलिटिशियानफोरनि माखासे बाथ्रा बुंनाय ना बेखौ जों एसे खोनासंनानै लानि पलिटिक्सआवथ' गोबां बाथ्राखौ बुंलायनो हायो किन्तु जों गाज्रि लेंगुवेजजों नङा मोजां रावजों बर' रावजोंनो जों मोजां बाथ्राखौ दान्थेलायनांगौ बेफोरबायदि आरोखि सोरबा रायजो राजाफोराथ' मा होननानै बुङो सोरनिबा आवाजखौ खोनाब्ला दैट बिनि भिडिअखौ नायो नामा होननानै बिदि बुंलायो बेफोरबायदि आरोखि जेखियानो जाया मानो नायनानै लानि मोजाङानो जा गाज्रियानो जा नङा होमबा दिनैनि जे आमटेका प्राइमारि बिपिएफ बे ओनसोलाव फैनानै जोङो फोसावदिं मेल खुंफैदों दा बेवहाय फैनानै खोब गोजोननाय मोनबाय रायजो राजाफ्रा मोजाङैनो बाहागो लादों लोगोसे जे फैबाय थानाय बिसायख'थि बेहाय देरहागोना जोंना रोखा खारन बिथांमोननि जे इउपिपिएल जे सरकार बे सरकारा दिनै मोजां रोखोम सोलियाखै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रेजेक्ट खालामबाय बिथांमोननि जे मावनाय बिथांमोननि दांनाय बिथांमोननो जे रायजो राजाफोरनो प्रतिश्रुति होनाय बिथांमोना 1% मावनो दिनै होनो हायाखै आरो बिथांमोना बिटिआर सुक्तियाव जायफोर माने दफाफोर लिरनानै लाबोदोंमोन बे मोनसे 1% दिनै मावफुंजायाखै अलरेडि बिथांमोननि गभ अफ इन्डियानिफ्राय जे माखासे होनो जे रादाय होदोंमोन बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ थांनाय 2024 दा सोलिबाय थानाय जे जानुवारि दाननि 3 तारिखआव जितु माने हम सेक्रेटारिनि आन्डाराव जे सावरायनाय जादोंमोन बेवहाय गासिबो रेजेक्ट खालामजोब्बाय फिजिबिलिटि गैया होननानै
दा बिनि फोरमान जे बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिखौबो इमप्लिमेन्ट खालामनो हाला आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाला जोंनि रायजो राजाफोरनो हा हुबो होनो हाला साख्रि बाख्रि होनो हाला कन्ट्रेक्टरनि खामानि दामानिबो होनो हाला दा बेफोरनि थाखाय रायजो राजाफ्रा अलरेडि रेजेक्ट खालामबाय बेखौ जों थांनाय एमपि इलेक्सननिफ्राय नुनो मोनखादों आरो दिनैनि तारिखआव जों नुनो मोनबाय बिथांमोना हाजारखि मोनथाम मोनब्रै दोलो ज' जाया मानो रायजो राजा बिथांमोनाव आस्था गैला बिसासा गैला जे प्रमद बर'आ बिटिसिखौ धंस'सो खालामबाय बेखौ मोनजोब्बाय आरो मालाय ओंखायनो फैबाय थानाय बे उफ्रा बिसायख'थियाव जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी गोबांथार भट लाना देरहागोन बिथांमोननि अंकआ दाख्लै फेल जाखानानै दङ बिथांमोना बुंदों 74,000 भट मोनना देरहागोन दिनै बेवहाय जोङो नायदों टटेल जे भटार्स 2,15,000 दङ 2,15,000 50-50 खालामबाबो बेसेबां जायो बिनि अंकखौनो बुजिया बिसोरो दा बे 2,15,000 खमसे खम 1,80,000 फल जाखागोन 1,80,000खौ 2 लाख माबा खालामाबो 90,000 भट मोननांगोन नङा होमबा 95,000सो भट मोननांगोन दा बिसोर बुंदों 70,000 भट मोनगोन थारमाने बिसोर जेनगोनखौ बुजिखाबाय बेनो रोखा फोरमान मालाय जोङो दिनै हिसाब खालामना मोनदों जों 80,000नि बारा जान माने 90,000 बारहैगोन जोंनि भट मोननाया जों बेखौ हिसाब खालामदों दिनै हादान ओनसोलाव बर' रायजो राजाफ्रा बिपिएफनोनो भट होनोसै बेखौ दिनै थिरां खालामखाबाय मानो होनबा 2025आव बिटिसि इलेक्सन जानो फैगासिनो दङ आरो बे एप्रिल मासाव जाथारगोन जों बेखौ दिनै बुंनो हायो मानो होनोबा थांनाय जे सरकार बे अलरेडि मोनबा बाजेट मोनखांबाय मोनसे सरकारा मोनबानि बारा बाजेट मोना दा ओंखायनो एप्रिलाव जागोन बे रोखा ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो नाङा एप्रिलाव इलेक्सन जागोन जानजि खाफ्रानानै थादो जोङो बिपिएफखौ सरकाराव लाबोफिनदो नोंथांमोना दलै नगरै भट होनानै जोंनि सायाव बिश्वास लाखि आरो हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जेबादि मावदों दिनै 4 बोसोराव बिथांमोना बेखौ दिन्थिनो हायाखै जाख्ल'नायनि बाथ्रा बुंबाय थायो दिनै जों नुबाय प्रमद बर'आ माबादि जाख्ल'दों दिनैहाय भाइरेल जागासिनो दङ नङा होमबा बिथांमोननि माखासे नेताफोरनि आखल आखु बिसिनि आसार खान्थि बिसिनि स्वभाब चरित्रफ्रा दिनै नुजागासिनो दङ बिसिडिसि चेयारमेननिफ्राय आराम्भ खालामनानै अनेकथा नेतापालि नेताफोरनि बिसिनि बेबहारफ्रा दिनै मबाइल स्क्रिनाव फैजोब्बाय बिनिफ्रायनो फोरमान मोनो जे बिथांमोननि जे कार्यकलाप बेखौ रायजो राजाफ्रा रावबो मोनला बिभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय खालामनानै दिनै बयबो माने मोजां मोनला बिथांमोनखौ दिनै अरुणाचलनि नामावबो थगायनो हानाय लामा गैला दा मोनसे रिजल्युसन लादों दा अरुणाचल राननायनि नियमा जाहैबाय मा जोङो डिमान्ड खालामनाय बादियै दा डिसिफ्रा मोनफ्रोमबो पोलिं बुथ स्टेशनावसो माने बिनि मिटिङा ग्राम सभा जिराय जिराय सोर मोननांगौ मोननाङा बेखौ रायजोफ्रासो सिनायथि खालामगोन जोंनि लागोआव उमुगा फिसायजों दाख्लैसो गारलायदों बेनो होनांगौ जोंनि लागोआव उमुग रान्दि हिनजावा माबा मोनाखै अरुणाचल मोनाखै बेनोसो होनांगौ जोंनि लागोआव उमुगा सासे खानि दङ बेंगुरि हिनजाव दङ बेनोसो होनांगौ दा बेफोरबायदि सिलेक्सनखौ राजुहुवा मिटिङावसो खालामनो मोननाय जासिगोन आरो मालाय दा बेवहाय मेम्बार हिसाबै खुनु इउपिपिएलनि थानांगौ बिदि नङा बिपिएफनाबो थानो मोनगोन कंग्रेसआबो थानो मोनगोन बिजेपिआबो थानो मोनगोन भटार पार्टिबाबो थानो मोनगोन दा बे गासिबो पार्टिनि मानसिफोरखौ लानानैसो बे जेनुइन सिलेक्सना जागोन आरो मालाय दा ओंखायनो बिथांमोनहा बे दिनैनि थारिखआव बे अरुणाचलनि फर्म रानलाबायनानै भट बिनायनि लामायाबो गोमालांबाय दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै भट बिनायनि लामाया गोमाजोब्बाय आइवाइनि फैसा जानानै दिनै रायजो राजाफ्रा होसोजागासिनो दङ दिनै मेला नुबाय मबाइलफ्रावनो नुबाय दिनै मबाइलाव फैसा बिहरनाय न'आ 10,000 होफैबासो दिनै जोंनि न'खरनि फैसाखौ रिलिज खालामगोन बेफोरबायदि गोबां आरोखि कन्ट्रेक्टनि नामावबो बेबायदिनो थाखा बिहरनाय बे दिनै कल रेकर्डिंफ्रा भाइरेल जाजोब्बाय बे मबाइल स्क्रिनाव नुजाजोब्बाय रायजो राजाफोरखौ दिनै मोखां होथेनो दिनै सि गोसोम खाथेब्लाबो दिनै खुनु लामा गैला आरो मालाय बिथांमोना जेरेखम जों थांनाय बिटिसि माबा एमपि इलेक्सनाव नुबाय थादों ससमा गोसोम गानहोनाय नङा होमबा थिग बेजों रायजोफोरखौ ससमा गोसोम गानहोनानै दिनै बुरबक खालामनो नागिरबाय थादों बे नंला आरो मालाय बे थुरि गोरानखौ मोसौखौ ससमा हमहोनानै जाहोनाय दिनै बे जुग गैला खिन्थु प्रमद बर'आ खालामनो नागिरबाय थायो राजु नार्जारिया खालामबाय थानो नागिरो दिनै बिथांमोन इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारि एबसुनि माखासे नेताफ्रा बे खामानिखौ मावनो नाजादों आरो मालाय मावगासिनो दं जागासिनो दं जों दिल्लीयाव रायलायगासिनो दं बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो जोंखौ खाबु होबावनांगौ बेफोरबायदि बाथ्रा सावरायबाय थादों दिनै 4 बोसोर बारलांबाय एकर्ड दिनै जानाया दिनै स्कुलफ्राव मानो प्रभिन्सियेलाइज जादिया मानो जादिया दिनै नोंथांमोना मानो एनआइटि लाबोनो हादिया दिनै मानो ट्राइबेल इउनिभारसिटिखौ मावनो हादिया दिनै मानो इउएन ब्रह्म दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटिया मानो जादिया अर्गानिक इउनिभारसिटिया मानो जादिया स्पर्ट्स इउनिभारसिटिया मानो जादिया दिनै मानो रिजेक्ट खालामजाखो रादाया माबादिमोन नोंथांमोनालाय
दिनै बिथांमोना गासिबो गल जाजोब्बाय रायजो राजाफोरखौ दिनै थगायनायनि खुनु लामायानो गैला बेनिखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा दिनै खौसे जानांगौ कुनु नेताफोरजों जों थगायजानो नाङा एबसुनि नेताफोरजों जों थगायजानो नाङा जोङो इउपिपिएलनि नेता उरखाव गोरानिफ्राय आरम्भ खालामनाय प्रमद बर' रेनगोरा नार्जारि दिनै बिथांमोननि आखायाव जों बुरबक जानो नांला जों बयबो रोंगौ रागौ बयबो मिथिजोब्बाय दानि जुगा बिराद स्मार्ट गोदोनि बादि नंला दा ओंखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजाफ्रा बुरबक जानो नाङा बे थगायसुला नेताफोरनि आखायाव जों बार बार थगायजानो नाङा बाथ्रायाव दं नङा होमबा जाय बार बार थगायजायो बे थगायजाग्रानो थगायजाबाय थायो जोंना बिदि जाबाय थादों नङा होमबा खेबफ्रोमबो इलेक्सनाव जों थगायजागासिनो दं दा ओंखायनो बे थगायजानायनिफ्राय जोङो मुक्ति मोननांगोन रायजो राजा खौसे जा रायजो राजाफ्रा खौसे जानानै फैबाय थानाय उफ्राय बिसायख'थि 2025नि जेनाखि बिसायख'थि बेवहाय जोङो बिथांमोननो जोङो फिननायखौ होनो थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जादों